गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बरिमाखा दख'रा एबसुनि 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे खुंगा 47थि बोसोरसेले जथुम्माया बरिमाखा जावलिया देवान फोथाराव दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनैनि गिबि सानाव फुंबिलिनि समाव गिबि हाबाफारि बायदियै गाहाय गेट बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। बेजों लोगोसेनो आलासि जिरायसालि, गाहाय सायनासालि, जौसां जामुंसालि, थान्दै बादा बायदि बायदि बेखेवनाय हाबाफारिया मावफुंजायो। हादराव गारि सालायनायनि सायाव गोदान आरो गोख्रों आयेन लाबोनायखौ गोख्रों हेंथा होनानै आसामाव गोख्रोङै सोमावसारदों। आसाम नाङैनो 48 घन्टा बन्द फोसावदों गारि सालायग्रा गौथुमा। मख'नो गोनांदि हादराव हिट एन्ड रान आयेननि गेजेरजों गारि जाब्रबथाय खालामब्ला 10 बोसोर जेल आरो 7 लाख जुरिमानाखौ गोख्रों हेंथा होदों गारि सालायगिरिफ्रा। बिदिनो दिनै आरो गाबोन साननै गोख्रों बन्द फोसावदों गारि सालायग्रा गौथुमा। बे बन्दआ रायजोआव गोबां गोहोम खोख्लैनायखौ नुनो मोन्दों। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो नागिरनानै खुंनाय सोलोंथाइनि गुणोत्सवआव बर' रावा मानो गैया? बर' रावखौ फोजोबस्रांनायनि सोलोसो बाहायदों नामा? मानो बर' रावजों बिगियान आरो सानखान्थिखौ 5 आरो 6 थाखोनि फरायसाफोरखौ फरायनो होआसै? बेनि जाहोना मा? बर'नि माहारि आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ सोरखारनि हेंथायै गोख्रों खुदिसारदों। 2024 मायथाइनि गुणोत्सवआव बर' बिजोंनि थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंलुआव इंराजि बिजों बाहायनायनि हेंथायै बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जथाय गोख्रों बिबुंसार होदों। मख'नो गोनांदि सोरखारा बर' बिजोंनि सायाव फोजोबस्रांनो खैसो सानायखौ साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा नुनो मोनगासिनो दङ। जोबोद गोजोनथाव खौरां। UPSC 14 भेकेन्सिज आन्डार एसिस्टेन्ट केमिस्ट इन इन्डियान बिउर' अफ माइन्स मिनिस्ट्रि अफ माइन्सआव 1 नम्बर गोजोन फोथार गामिनि देनसिल बसुमतारिया उथ्रिसारनो हाबाय। UPSCजों खुंफुंजानाय इन्डियान बिउर' अफ माइन्स मिनिस्ट्रि अफ माइन्सनि एसिस्टेन्ट केमिस्टआव उथ्रिसारनो हानाय बिश्वनाथ जिल्ला 1 नं गोजोन फोथार गामिनि देनसिल बसुमतारिखौ गामिनि रायजो राजाफ्रा बरायदों। बिटिआर सोरखारनि फिन बाख्नायथाव खामानि। थांनाय 2011 मायथाइनिफ्राय बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानाव फिक्स पे महरै 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव साख्रि मावबोनाय मावफारियाफोरनि साख्रिखौ दिनै गोदानै थिसनथाइ बिलाइ राननायनि गेजेरजों रेगुलार खालामबाय। थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियाव बिटिआरनि MMCL बिथांमोना बाहागो लायो। गसाइगाव टाउनाव गोदानै लुफुंनाय क्लक टावारखौ बेखेवदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव सतसगर मन्दिराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दावबायफैनायजों लोगोसे गसाइगाव टाउनाव गोदानै लुफुंनाय क्लक टावारखौ बेखेवदों। बेजोंनो लोगोसेनो गसाइगाव नोगोर गावखुंथाय आफादनि मावख'सालियाव सानसोराङारि मोब्लिब गोहोजों न'नि सोरां लाबोग्रा मुवा, गोग्गो दै सोदांग्रा मुवा, दै टेंकिजों लोगोसे ट्रेक्टर गथायना होनाय आरो गुबुन गुबुन मुवाफोरखौबो राननानै होदों। आरो बेजोंनो लोगोसे मदाथि दैसानि साजों गोदानै लुफुंजानाय आयरन ब्रिज मुंनि दालांखौबो बेखेवनानै होलाङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। गोजोननि बिटिआरआव दुंहाव थासारि। दुथांनि गुलियाव बर' सुबुङा गोब्राब जोखोम जादों। गरेस्वर बालाबारियाव सिनाय मोनै दुथांनि पिस्तलजों रां दाबिनाय जाथाय सोमजिदों। बे जाथाया फुंबिलिनि 3:30 रिंगासोआव गरेस्वरनि 2 नं बालाबारि गामियाव जादोंमोन। 2 नं बालाबारि गामिनि थानेश्वर बर'खौ सिनाय मोनै दुथांफ्रा गुलि गावदों। खौरां मोननाय बायदिब्ला थानेश्वर बर' न'निफ्राय रां दाबि खालामनानै आथिङाव गुलि गावनानै गालांदों सिनाय मोनै दुथांफ्रा। रांनि बिबांखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। खौरां मोननाय बायदिब्ला गामिनि आबादारिफ्रा जमा खालामनाय रांखौ थानेश्वर बर'नि आखायाव दोनथुमोमोन। जोखोम जानाय थानेश्वर बर'खौ आथिखालाव गरेस्वर गुदि सावस्रि मिरुआव गिबि फाहामथायनि उनाव साबसिन फाहामथायनि थाखाय JMCH देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। दायो गरेस्वर पुलिस बिफाना जाथाय जायगानिफ्राय गंसे पिस्तलनि गुलि बोखांनो हायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।